तुमको हिंदी मालूम? हिंदी मालूम? थप्पड़ मारेगी तो किसे मारेंगे थप्पड़? अच्छी मारूंगा तुमने एबीसी एंजर हमग्राया नों एंजर नेटा हेलो लोगोफोर खुलुमबाय आं साइखं दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बराय हरबाय जायफ्रा मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ नायखांनायनि उनाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायलांबाय थानोसै नायलांबाय थाब्लानो जाबाय अच्छा आङो मेडाम नों बुं एबीसी मैं टीचर हूँ तुम बोलिए ABCD तुम बोलिए मैं हूँ टीचर मैं तो सर हूँ सर तुम सर है तुमको पालेंगा मैं तुमने एबीसी तुम मैडम हो मैडम तू मैडम है और मैं कौन है तुम तो नानी हो नानी मैं कैसे नानी हो सकता है मैं तो लड़का है लड़की होता है नानी बूढ़ी माँ होता है नानी मैं लड़का है मैं तो अम्मा क्या है तुम मैं मैडम हूँ मैडम मैडम नो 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 कंट्रोल फोर नै एन्जरा नैबे प्लास्टिकखौहाय गुदुं सिङाव बोना लांनानै माने गेग्रे गेग्रे अरगासिनो दं आरोना नुदोंना नै प्लास्टिकखौ अरसिबाय नै माबायदि अरसिबखो एन्जरा नै अरसिबाय एन्जर जानो नों एन्जर जागोन लावथिखौ मोजां ला लावथिया लावथिखौ थिखोना होदों लावथिखौ थिखोना होदों नोङो एन्जर नेग्राया नै थ' लोगोफोर एन्जर नेग्राया नों एन्जर नेदों एन्जरखौ हमनो एन्जर हमनो एन्जर गुदुङा बेयावनो दं प्लास्टिकआवहाय माने सिङाव बोना लांनानै गेग्रे गेग्रे अरबाय थादोंमोन बिदिनो खुरथेबाय ओमफ्राय नैफोरबो दं नैबेबो मोनसे गुदुङा बेजों ओंखारलांबायसो नामाथाय बेखौ माथेनांगोन बे मोनसेखौ माथेनांगोन आरोना बे मोनसेखौ माथेदो नै इथिंबो मोनसे नै माथो नैबेखौ माथेनोसै गिदिरद्रायो बेखौ माथेबाय बेनिफ्राय नैबे मोनसेखौ माथेबाय ओमफ्राय दा लोगोफोर दङ नै दै गुदुं खामानि होगोन नाथाय ओमफ्राय नैबे गिलानखौ ओरै होदों आरोना आंना खामानिया जाम्बानिसो जायाखैथ' एन्जराथ' ओंखारना बे गिलान सिङाव हाबनाय नंथारालै बियो आंसो सानदों आरोना बिदि जायाबो जानो हागौ गलांबा गलांबायसै मोनबा मोनबायसै आरोना लोगोफोर दैखौ लुनानै होनोसै दायो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय हाय केमेरामेन केमेरा हम no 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 एन्जर हमग्राया नों एन्जर नेदों एन्जरखौ नों जागोन एन्जरखौ नों माबायदि बुगोन बेयावहाय गैलालै खारबाय गैला अबाव औ सिङाव हा सिङाव थाबाय खारबाय नै गोदान मडेलनि फानसारमोनलां 1 hour later घर में जाओ तुमको मालूम नहीं घर में जाओ तुमको मालूम नहीं क्यों मारेंगे मुझे जाओ घर में जाओ क्या
जाओ घर में जाओ क्या कर रहा है यहाँ पे जाओ घर पे जाओ क्या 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 है तुम्हारा नाम क्या है क्या करने आया है यहाँ पे क्या है तुम्हारा नाम आया आया मत मारो मत मारो मत मारो मत मारो मुझे डर मत मारो मत मारो क्यों मारेगी मुझे तुमको मेरे साथ मारूंगा क्या चप्पल मारूंगी किससे मारेगा तुमको हिंदी मालूम हिंदी मालूम तुमको तुमको हिंदी मालूम दे जनो गनो खनदोलाय देलाय दे जनो गनो खनदो दे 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 अरे हमरा गैला सुन तुमको हिंदी मालूम थप्पड़ मारूंगी तो कैसे मारेगे थप्पड़ मारूंगा तुमको हिंदी मालूम तुमको मारूंगी तो मुझे क्यों मार रहा है तुमको मेरा समय पूछे है क्या है तुमको मारूंगी किस लिए मारेगी मुझे क्यों मारेगी तो तुमसे बात नहीं करेगा हम तुमसे बात नहीं करेगा ठीक है हम लोग इसी खाते तो कैसे तुमको मारेंगे हम क्या क्या ये गुच्छा आ गया तुमको गुच्छा आ गया हाँ गुच्छा आ गया तुमको गीला गीला खारबाय दा लोगोफोर मिसनाथ' फेलें जाबाय एन्जरखौथ' हमनानै मोनजिया बबेजोंबा मोनसे गुदुंजों खारबाय बियो गुदुङा बिराद हेब्रे देब्रेमोन ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला दिनैनि भिडिअआ बेनोमोन दिनैनि ब्लगा मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकाव नायदोंब्ला फेसबुकखौ फल' खालामनानै लादो इउटुबाव नायदोंब्ला इउटुबखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि